हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय गोदानै एग्जाम रुटिन ओंखारदों। बेनो जाबाय फार्स्ट सेमिस्टार, फिफ्थ सेमिस्टार बी मिउजिकनि जायफोरा खालामदोंमोन नोंथांमोननि एग्जामा 27 जुलाइनिफ्राय जागोन अनलाइन। दा बेनिफ्राय गोबाव खालामला अफिसियेल नटिस नायखानोसै आरो लोगोसे बे जाबाय एग्जाम रुटिन। दा जोङो नायनोसै बेनो जाबाय फिफ्थ सेमिस्टार जायफोरा बी मिउजिक खालामगासिनो दङ बेनिफ्राय BFA होनना बुंदों। दा रेगुलार एरियार बेटारमेन्ट गासैनिबो जागोन, बेट्सनि खोथा गैया। बेनिफ्राय नै एग्जामा 27 जुलाइआव जागोन आरो दा बेनिफ्राय एग्जाम टाइमा 9 AM निफ्राय लानानै 10:30 AM सिम जागोन। बेनिफ्राय एग्जामा लोगोफोर अनलाइन जागोन आरो एग्जामनि टाइमा 9 AM। बेनिफ्राय कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनांगोन, वाट्सएप ग्रुपनि लिंक मोनगोन। दा बेनो जाबाय 8:50 AM आव। बेनिफ्राय एन्सार स्क्रिप्टखौ नोंथांमोना आपल'ड खालामदो। 10:30 जानाय लोगो लोगो 11:15 AM सिम नोंथांमोना हागोन। दा एग्जामा 80 मार्क्सनिबो दङ, 40निबो दङ। बेनिफ्राय प्रेक्टिकेल एग्जामा उनाव जागोन। दा बे जाबाय फिफ्थ सेमिस्टारनि। दानिया जों नायनोसै फार्स्ट सेमिस्टार। बे जाबाय लोगोफोर फार्स्ट सेमिस्टार BFA आरो बी मिउजिक होनना बुंदों। रेगुलार एरियार बेटारमेन्ट गासैबो दंजोबो आरो एग्जामा जागोन 29 जुलाइनिफ्राय 30 सिम। बेनिफ्राय नोंथांमोना कर्स एन्ड क'डखौ लादो। बेनिफ्राय मर्निं 9 AM निफ्राय जागायनानै 10:30 AM सिम जागोन। नोंथांमोनाथ' नुनो मोनदों बेयाव स्क्रिनाव। दा बेनिफ्राय लोगोफोर प्रेक्टिकेल एग्जामा उनाव जागोन होनना बुंदों आरो नोंथांमोनाबो वाट्सएप ग्रुपनिफ्राय लिंक मोनगोन। बेखौ नोंथांमोना कुइसन पेपारखौ डाउनलड खालामदो 8:50 जानाय लोगो लोगो। बेनिफ्राय नोंथांमोना एन्सार स्क्रिप्टखौ आपल'ड खालामनो हागोन 10:30 निफ्राय 11:15 AM सिम नोंथांमोनाबो बेखौहाय माने एन्सार स्क्रिप्टखौ आपल'ड खालामनो हागोन आरो एग्जामनि मार्क्सआ 80 दङ, 50 दङ, 40 दङ। नोंथांमोना बेखौ नायना लादो जेब्ला एग्जाम जागोन। स' लोगोफोर बेनोसोमोन। नाथाय लोगोफोर UGनि TDC फार्स्ट सेमिस्टार आरो लोगोसे फिफ्थ सेमनि दायो जेबो आपडेट गैया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि। जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होगोन। स' लोगोफोर दानिया नोंथांमोना लाइक खालामदो, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो।